Hi friends, welcome to TET channel. This is Mr. LK. Then I discuss खालामगोन LP TET आरो UP TET examination नि मोननैनिबो common मोनसे lesson, important lesson जायनिफ्राय 1 बा 2 marks फैखागोन compulsory बे lesson नि सोमोन्दै सावरायनो लादों बे जाबाय local self government नि सिङाव गोलैनाय मोनसे lesson बे जाबाय आसाम पन्चायत खुंथायनि खान्थि आसाम पन्चायत खुंथायनि खान्थि तारमाने आसाम पन्चायती राज सिस्टम इंग्लिशआव बुंदों आसाम पन्चायती राज सिस्टम माने आसामाव पन्चायत खुंथायनि खान्थि सो बेनिफ्राय 1 मा 2 मार्क्स फैथारगोन एलपी आरो एमईओ बो बियो कमन गोलैनाय मोनसे लेसन सो बे लेसनखौ जोङो फारि फारि सावरायलांनो नोंथांमोना गोसो होनानै नायोब्ला बे लेसननिफ्राय फैनाय 1 नम्बरखौ बा 2 नम्बरखौ इजिली मोननो हागोन फै जों दावगालांसै दाना जाबाय पन्चायती राज सिस्टम माने पन्चायतारि खुंथायनि खान्थि बेयो आगोलाव जेब्ला जों बियो मोनसे संबिजिरनि मोनसे सुबिदा दै बियो जोंनि संबिजिरनि मोनसे दफा नाम्बार बेखौ मोनगोन दायो दसे उनाव खोन्थागोन आङो दफा नाम्बार माबा मोनसे दफा नाम्बाराव आं बुंगासिनो दफा नाम्बारखौ जोंनि संबिधाननि मोनसे दफा नाम्बाराव बे पन्चायती राज सिस्टमनि सोमोन्दै गोलावै मख'नाय दं पार्ट 11 of the constitution जोंनि भारतनि संबिजिरनि 11 खोन्दोआव बे पन्चायती राजनि सोमोन्दै गुवारै बेखेवनाय दङ सो दिनै जों बेखौ रायज्लायगोन नाम्बार 1 आव लिरदों आङो 73rd माने 73थि संबिजिर सोदांनायनि हेफाजाबजों पन्चायत खुंथायनि खान्थिखौ भारतनि संबिजिराव सोसननाय जादोंमोन 1992 आव सो वेरी इम्पोर्टेंट पॉइंट नैबे द 73rd constitutional amendment 1992 आगोलाव बियो जोंनि भारतनि संबिजिराव पन्चायती राज खुंथायनि सोमोन्दै लिरनाय गैयामोन आरो बे सिस्टेमा जोंनि भारतावबो गैयामोन आरो जोंनि भारताव लाबजेंदों आरो बे खान्थिखौ जोंनि भारतनि संबिजिराव सोसननाय जादोंमोन 73rd constitutional amendment माने 73थि संबिजिरारि सोदांनाय जेब्ला 1992 आव जादोंमोन अब्ला बे पन्चायती राज सिस्टेमखौ जोंनि भारताव लाबोजेनदोंमोन सो वेरी इम्पोर्टेंट बियो फैयो सो बेयो बेबायदि फैयो माबे संबिजिरारि सोदांनायनि हेफाजाबजों आसाम भारताव पन्चायती राज सिस्टेमखौ लाबोजेननाय जादोंमोन अब्ला नोंनि एन्सारा जागोन 73rd constitutional amendment आरो 1992 वेरी इम्पोर्टेंट पॉइंट्स बे गोसोआव लाखिथार बेखौ ना थांनोसै नाम्बार 2 आव मा दङ सेकेन्ड नाम्बाराव आसामनि पन्चायत खुंथायनि खान्थिया मोनथाम थोरफो मिथिबाय 3 टायार सिस्टेम होनना बुंदों इंराजियाव द आसाम पन्चायती राज सिस्टेम इज अफ 3 लेभेल्स मोनथाम लेभेलाव जायो आसामनि पन्चायती बेलेग स्टेटआव बेलेग माखासे स्टेटफोराव 2 टायार्सबो दं आरो माखासे स्टेटफोराव 4 टायार्सबो दं किन्तु जोंनि आसामाव 3 टायार्स पन्चायती राजनि जि खुंथाय जि माने शासन व्यवस्था बे शासन व्यवस्थाया मोनथाम लेभेलाव दङ बे जाबाय मा जिल्ला परिषद डिस्ट्रिक्ट लेभेलाव मोनसे जिल्ला परिषद थायो ब्लक लेभेलाव मोनसे आन्चलिक परिषद थायो आरो गामि लेभेलाव मोननै मोनथाम रेभिनिउ भिलेज लोगो नांनानै मोनसे गामि पन्चायत जायो सो जों दिनै सावरायगोन गामि पन्चायतनि सोमोन्दै विथ स्पेशल रेफारेन्स लानानै जों सावरायगोन गामि पन्चायतनि सोमोन्दै मानोना बेयो एलपी टेट एग्जामनि थाखाय मोनसे इम्पोर्टेन्ट लेसन नैबे गामि पन्चायता माने गाव पन्चायत भिलेज लेभेलाव जायो गाव पन्चायता सो वेरी इम्पोर्टेन्ट बेयो गोसो लाखिनांगोन बेखौ सो मोनथाम थोरफोआव जायो जोंनिया 3 टायार्स जोंनिया माने पन्चायती राज सिस्टेमा 3 टायार जायो मोनसेया जाबाय जिल्ला परिषद मोनसे आन्चलिक परिषद आरो मोनसेया गाव पन्चायत माने गामि पन्चायत सो बेखिना गोसो लाखि वेरी इम्पोर्टेन्ट थांनोसै नेक्स्टआव दाना मा दङ आसामाव पन्चायत खुंथायनि खान्थि फैनायनि जारिमिन बेकग्राउन्ड थारमाने द बेकग्राउन्ड अफ पन्चायती राज सिस्टेम इन आसाम दाना जानायसै जोङो नाम्बार 1 प्रोभिजन मा नाम्बार 1 फिचार्स जाबाय गामियारि पन्चायत आयेन 1948 दे फार्स्ट माने अखमाव जितु पन्चायत राज सिस्टेम फैदोंमोन पन्चायतारि खुंथायनि शासना फैदोंमोन नियमा फैदोंमन खान्थिया फैदोंमन बियो नैबे मोनसे आयेननि गेजेरजों जाबाय मा गामियारि पन्चायत आयेन माने पन्चायती रुरल पन्चायती एक्ट 1948 नि हेफाजाबजों गिबियाव आसामाव लाबोनाय जादोंमोन बे आयेना आसामाव 2 थोरफोआरि खान्थि गुदि पन्चायत आरो गामि पन्चायत गायसनदोंमोन आगोलाव जेब्ला 1948 नि जेब्ला रुरल पन्चायत एक्ट
नि हेफाजाबजों जेब्ला आसामाव पन्चायत गायसनजेनदोंमोन अब्ला बै समायाव मोननै टु टायारल'सोमोन बे जाबाय मा गुदि पन्चायत आरो गामियारि पन्चायत होननाय मोननैल' थोरफो दङमोन 1948 आव बेनिफ्राय 1948 नि जितु एक्ट रुरेल पन्चायत एक्ट बे रुरेल पन्चायत एक्टखौ माने रिप्लेस खालामदोंमोन 1959 आव 1959 आव मोनसे आयेन फैबोदोंमोन पन्चायतनि सोमोन्दै मोनसे आयेन फैबोदोंमोन बे आयेना जाबाय आसाम पन्चायत खुंथाय आयेन माने आसाम पन्चायती राज एक्ट आसाम पन्चायती राज एक्ट 1959 1952 मायथाइयाव 1952 मायथाइयाव पन्चायती राजनि सोमोन्दै मोनसे आयेन लाबोबावदोंमोन बे आयेना मा खालामदोंमोन जेब्ला 1949 टु टायारल'सोमोन मोननै थोरफोआरिसोमोन किन्तु बै 1952 मायथाइनि जितु आयेन पन्चायत आयेन बे पन्चायत आयेना पन्चायतखौ मोनथाम लेभेलनि 3 लेभेल्स एबा 3 टायार्स खालामफिननानै होयो थारमाने आरो बे 3 लेभेल्सआ मा 3 लेभेल्सआ जाबाय मा नै मोनथामानै गामि पन्चायत नैबे गामि पन्चायत बिनि उनाव आन्चलिक पन्चायत बिनि उनाव मोनसे बारायदेरबाय महकुमा परिषद गायसनदोंमोन फार्स्टआव मोननैल'मोन किन्तु दा मोनथाम जाबाय बियो 3 टायार जाबाय बे जाबाय मा गामि पन्चायत आन्चलिक पन्चायत आरो महकुमा परिषद जाबाय दाना बेयावनो थाद'आखै आरोबाव गुबुन मोनसे एक्ट फैबोदोंमोन 1972 आव बे पन्चायत खान्थिनि सायावनो सोनारनानै मोनसेबाव गोदान आयेन फैबोदोंमोन 1972 आव आरो बे आयेनखौनो बुंदोंमोन मा आसाम पन्चायती राज एक्ट 1972 स बै 72 मा खालामदोंमोन आक एगेन थाम थोरफोआरिखौ 3 टायार्सखौ एगेन 2 टायार्स लाना फैफिनदोंमोन फार्स्ट 1948 आव 2 टायार्समोन नै थोरफोआरिमोन बिनि उनाव 1959 आव 3 टायार्स खालामलायबाय माने थाम थोरफोआरि खालामलायबाय दा 1972 आव आरो बेखौनो 2 टायार्स खालामलायबाय 2 टायार्स खालामना मा खालामखो मोनसे गैया खालामनानै गामि पन्चायत आरो महकुमा परिषद बे मोननैखौल' खालामलायबाय दाना थांनोसै जोङो नेक्स्टआव दाना जाबाय बिराद इम्पर्टेन्टआ जाबाय मा नैसोर मोननैया 19 आरो मोनसे बिनि उनाव 1972 नि उनाव मोनसे आयेन फैबोबाय पन्चायतनि सायावनो बे जाबाय आसाम पन्चायती राज एक्ट नैबे इंराजियाव बुंदों आसाम पन्चायती राज एक्ट 1986 माने आसाम पन्चायत खुंथाय आयेन 1980 मायथाइयाव आरोबाव मोनसे आयेन फैलायबाय आरो बे आयेना एगेन माने बेखौ 3 टायार्स खालामलायबाय पन्चायत खुंथायनि जितु खान्थि राहा बे राहाखौ थारमाने आसामाव आरो मोनथाम थोरफोआरि खालामलायबाय बे जाबाय मा ने थोरफोआरि खालामलायबाय मा गामि परिषद आन्चलिक परिषद आरो महकुमा परिषद बे मोनथामाव माने आरो गोदानै बानायफिनलायबाय तारमाने आं खनसेनो लिरदों कमन नालाय गामि आन्चलिक आरो महकुमा परिषद माने गामि पन्चायत आन्चलिक परिषद आरो महकुमा परिषद बे मोनथाम टायाराव आरोबाव फिन दाफामफिनलायबाय दानिया लास्ट टाइम किन्तु आसामाव बिनि उनाव जेबो पन्चायतनि सायाव आयेन जाथ'वाखै बेनो जाबाय लास्ट टाइम बे जाबाय 1994 जाबाय आसाम पन्चायती राज एक्ट इंराजियाव बुंदों आसाम पन्चायती राज एक्ट 1994 आसाम पन्चायत खुंथाय आयेन 1994 मायथाइयानो जाबाय लास्ट दिनैसिम आरो बे 1994 नि जितु खान्थि दानानै लानाय बे खान्थि लानानै लानायजोंनो दिनै आसामनि पन्चायती राजखान्थिया आसामनि पन्चायतारि खुंथाय आयेना खुंथाय खान्थिया बेबायदिनो सोलिगासिनो दं ओमफ्राय बेयो मा 1994 आबो एगेन मा खालामलायबाय जोंनि पन्चायतखौ आसामाव मोनथाम थोरफोआरि 3 टायार्स खालामलायबाय बे जाबाय मा जिल्ला परिषद आन्चलिक परिषद आरो गामि पन्चायत जों दिनै बेनिखायनो नै गामि पन्चायतखौ जोङो बेयाव डिटेल्सै सावरायगोन मानोना बियो एलपि टेटनि थाखाय वन अफ द भेरि इम्पर्टेन्ट टपिक्स दाना जों गामि पन्चायतनि सोमोन्दै सावरायनोसै भेरि इम्पर्टेन्ट पार्टसा फैबाय दानिया गामि पन्चायत दाना गामि पन्चायतनि फिचार्सफोरा मा गामि पन्चायतनि फिचार्सफोरा जाबाय बिराद मिथिनो लागा बियो मिथिथारनांगोन बेखौ नाम्बार 1 आव जों नायनोसै नाम्बार 1 आ मा रायजो सरकारा गामि पन्चायतनि सीमा खाथि खालामदो बाउन्डारिखौ मोनसे पन्चायतनि बाउन्डारिखौ माया थि खालामो माया डिटारमिन खालामो द स्टेट गभर्नमेन्ट डिटारमाइन्स द बाउन्डारि अफ अ पन्चायतनि बाउन्डारिखौ आसाम सरकारा माने स्टेट गभर्नमेन्टआ रायजो सरकारा डिसाइड खालामो थि खालामो दा नैबे भेरि इम्पर्टेन्ट दाना मोनसे पन्चायत जानांगौबा सुबुं अनजिमाया बे मोननै मोनथाम लोगो नांनानै मोनसे गामि पन्चायत जायोथ' दाना बै मोननै मोनथाम गामिखौ लोगो नांनानै बे मोननै मोनथाम रेभिनिउ भिलेजनि पपुलेसना बेसेबां जानांगोन 6,000 निफ्राय 10,000 लिरनाया एसे गुन्दुगुल जादों नै आं खुगाजों बुंदोंमोन रोखायैनो नै 10,000 जानांगौ नै थिंनिखौबो नंगोन बोरैबा बे नङा नै लास्टनिया बे 10,000 जानांगौ आरो नै कमाया इउ जानाङा नै लाथिख'नि मोनसे बारनानै इउ जानांगौ स' लिरनाया एसे भुल जादों लिरनाय कनसिडार खालामदों अननानै प्लिज दाना
मोननै मोनथाम गामिजों लोगो नांना मोनसे रेभिनिउ मोननै मोनथाम रेभिनिउ भिलेज लोगो नांना मोनसे पन्चायत जायो आरो बे मोननै मोनथाम गामिनि सुबुं अनजिमाया गासै 6000 6000 निफ्राय 10000 नि गेजेराव जाथारनांगोन अब्लासो बेखौ मोनसे गामि पन्चायत दानो हागोन दा नेक्स्टआव थांनोसै जोङो नेक्स्टआव मा दोङो मोननै मोनथाम गामि लोगो नांना मोनसे गामि पन्चायत जायो बेखौथ' बुंखांखाबाय अलरेडि बेनि उनाव थांनोसै जोङो मोनसे गामि पन्चायतनि जिथु बडि दानाय बे बडि दानाया 5 बोसोर समगान्थिया माने टार्म टेन्युरा 5 बोसोर जेरैबायदि जोंनि आसाम सरकारनियाबो मन्त्रि एमएलए फोरनि बोसोरा 5 बोसोर नङा होमबा 5 बोसोरारि टार्म दा जोंनियाबो बे पन्चायतनि जिथु इलेक्सन जानानै सायख'ना होनाय बडि बे बडिया 5 बोसोरसिमनि थाखायल' भेलिड जायो स' परीक्षायाव फैयो बेयो क्वेश्चन भेरि इम्पर्टेन्ट दा नेक्स्ट थांसै जोङो दान मोननैनि उन खमैबो खेबसे आफाद जथुमो दाना मिटिङा नियम बायदियै आरोना पन्चायतनि नियम बायदियै 2 माहानि मुरे माने आफ्टर एभरि 2 इयार्स not 2 years then 2 months after every 2 months माने 2 माहानि उन 2 माहानि उनाव खनसे आफाद जथुमनांगौ पन्चायत राजनि बडिफोरा आरो 2 माहानि उनाव खनसे जनांगौ बिदि जायोब्ला बोसोरसेयाव गासै खेब 12 बार बिसोर मिटिं जथुमनांगौ थारमाने मिट खालामनांगौ आरो बिसोर रायज्लायनांगौ आरो बिसोर समस्याफोरनि सोमोन्दै गामिनि समस्यानि सोमोन्दै मा जादों मा जाया बेफोरखौ माहानैनि मुराव खेबसे जथुमनानै रायज्लायनांगौ थारमाने ओमफ्राय मिटिंफोराव डिसिसन लानांगौ आरो मा मावनाय जादों मा मावनाय जायाखै हिसाब निकास मा मावनो लादों बे थांखिफोरखौ बिसोरो 2 माहानि मुरे आफाद जनानै लाबाय थानो गोनां जायो गामि पन्चायतनि बडिया दाना थांसै नेक्स्टआ मोनसे जथुमायाव गासै सोद्रोमाफोरनि 3 बाहागोनि 1 बाहागो नुजाथिनायखौ कोराम बुंनाय जायो दाना कोरामा मा मिथिबायना जेब्ला मोनसे मिटिं 2 माहानि उन खनसे मिटिं लिङा होमबा बे मिटिंआव गासैबो सोद्रोमाफोरा थाजोबनो हायाब्लाबो जेमान सोद्रोमाफोर दङ मोनसे बडियाव बे गामि पन्चायतनि मोनसे बडियाव जेमान मानसिफोर दङ बे मानसिफोरनि 3 बाहागोनि 3 बाहागोनि 1 बाहागो नुजाथिथारनांगोन थारमाने अब्लासो मिटिङा जायो आरो बे 3 बाहागोनि 1 गासै मानसिनि हमना ला 30 जननि गेजेराव 3 बाहागोनि 1 होननाय माने मा बुजि मोनदों नोंथांमोना आं एसे बुजायनानै हमना टोटेल मेम्बारा 30 जन आरोना हमना लादो दे ओरैनो टोटेल मेम्बारा 30 जन होमबा 30 जननि भितराव खमथारब्लाबो 10 जना नुजाथिफाथारनांगोन थारमाने बेखौनो 30 जननि गेजेराव 10 जन फैनायखौनो 3 बाहागोनि 1 बाहागो फैनाय होननानै बुङो हमना ला 15 जन मेम्बार दङ आरोना होमबा 15 जननि गेजेराव बेसां नुजाथिनांगोन 3 बाहागोनि नुजाथिनोबा 15 जननि गेजेराव मिनिमाम 7 नुजाथिफाथारनांगोन मिटिङाव होमबासो मिटिं मोनसे जागोन आरो जेब्ला बै 3 बाहागोनि 1 नुजाफैगोन गासै मेम्बारफोरनि जेब्ला 3 बाहागोनि 1 बाहागो मिटिङाव नुजाफैगोन अब्ला बेखौनो बे सिचुएसन बे कन्डिशनखौनो कोराम होननानै बुङो थारमाने कोराम आरो मोनसे मिथिगा 3 बाहागोनि 1 माने 33.33% जायो आरो न थारमाने 33 माने जौखोन्दो फायथारनांगोन आरो 33.33 जौखोन्दोआ नुजाथिफायथारनांगोन गासै मेम्बारफोरनि 33.33 जौखोन्दोआ नुजाथिफायथारनांगोन मिटिङाव अब्लासो मिटिं मोनसेखौ सालायनो हायो आरो बै जिथु सुबुं अनजिमानि जितु हिसाब बे हिसाबखौ मा बुंनाय जायो कोराम होनना बुंनाय जायो थारमाने दा थांनोसै गामि पन्चायतनि दाथाय दाना स्ट्राक्चार गामि पन्चायतआव सोर थायो आफादगिरि थायो सासे आफादगिरि थायो बे आफादगिरिखौ बिसायख'थिनि गेजेरजों सायख'नो गोनां जायो बिसायख'थिखौ आफादगिरि सायख'नाय जायो बेनि उनाव 2 नाम्बार सासे भाइस प्रेसिडेन्ट थायो लेङाइ आफादगिरि बेखौबो बिसायख'थिनि गेजेरजों सायख'नाय जायो बिनि उनाव थायो मा 10 जन सोद्रोमा गासै बेसेबां जाखो होमबा गासै 12 जन जाबाय आफादगिरि सासे लेङाइ आफादगिरि सासे ओमफ्राय मेम्बार्स सोद्रोमाफोर 10 जन सोद्रोमाफोर स' बेखिना 10 जन सोद्रोमाफोर थायो थ' बेखिना जाबाय ओमफ्राय दाना 4 नाम्बारा मा दङ आन्सलिक परिषदनि गासै सोद्रोमायाबो गामि पन्चायतनि सोद्रोमा जायो गासै आन्सलिक परिषदनि सोद्रोमायानो गासै आन्सलिक परिषदनि सोद्रोमाफोरानो गामि पन्चायतनि सोद्रोमाफोर जाजोबो आरो ओरैनो जेनेरेलि स' बेखिना गोसोआव लाखिनो गोनां दाना थांनोसै एनबि मोनसे लिरदों आं बेयाव मिथिथारनांगोन बेखौ बिराद इम्पर्टेन्ट पइन्ट बियो टेटल' नङा बियो जायखिजाया कम्पिटिटिभ एग्जामाव फैयो बियो ओंखायनो एनबि होनना लिरदों मिथिनो गोनांथार बाथ्रा पन्चायत खुंथायनि खान्थिया भारताव राजस्थानावनो गिबिसिन जाजेनदोंमोन भारताव माबे रायजोआव पन्चायत खुंथायनि राहाया जाजेनदोंमोन होनना बुंबाथाय राजस्थान गोसोआव लाखिखा राजस्थान बेनिफ्राय सेकेन्ड स्टेटआ जाबाय अन्ध्र प्रदेश मिथिखा अन्ध्र प्रदेश सेकेन्ड फार्स्ट राजस्थानाव जाग्रोदोंमोन बेनिफ्राय सेकेन्डआव अन्ध्र प्रदेश जाग्रोदोंमोन दाना माब्ला जादोंमोन फार्स्ट भारताव पन्चायत राज फैजेनदोंमोन 2 अक्ट'बर 1959 मायथाइयाव फैग्रोदोंमोन नागपुर डिस्ट्रिक्टआव
राजस्थाननि नागपुर डिस्ट्रिक्टआव 1959 नि 2 अक्ट'बराव भारतआव गिबि राजस्थानावनो पंचायत खुंथायनि राहाया फैजेनदोंमोन थारमाने ओमफ्राय सेकेन्डखौ बुंखाबाय आंनिया सेकेन्ड स्टेट टु एडप्ट पंचायती राज सिस्टेम इन ईस्ट नैबे इज जानांगौ ईस्ट आन्ध्र प्रदेश 1959 आवनो इट्स भेरि इम्पर्टेन्ट दान थांसै नेक्स्टआव स' बिखिना जाबाय गामि पन्चायतनि सोमोन्दै आरो पन्चायतनि सोमोन्दै जों डिटेल्सआव प्राय रायज्लायफ्लांबाय जोङो इम्पर्टेन्ट बाथ्राफोरखौ सावरायनाय जादों आबां जाबां ओरैनो एक्सपेक्टेड जितु पइन्ट्स नङा बे एक्सपेक्टेड आनएक्सपेक्टेड पइन्ट्सफोरखौ आं सावरायाखै स' एक्सपेक्टेड पइन्ट्सफोरखौल' आं सावरायजों बेखिनिखौ नोंथांमोना मिथिनांगौ पन्चायतआव आरो गोबां मिथिनांगौनि बाथ्रा गैया बेखिनियानो मोस्ट इम्पर्टेन्ट आरो पावार एन्ड फांसन दं गामि पन्चायतनि नोंथांमोना बेखौ नायना ला बियो इजि जेबो बुजिनो गोनां बाथ्रा गैया बेयाव जास्ट पावार एन्ड फांसनखौ नोंथांमोना बिजाबाव नायना लाबानो जाबाय बा नेटफ्राव नायना लाबानो जाबाय पावार एन्ड फांसनाबो सिम्पल बाहायनायबानो बुजि मोनो आं बेखौ ओरैनो इजिलि बिजाबफोराव मोनलाबायनायखाय आं बिखिनिखौ सावरायदिया बेयाव थ' थांनोसै जोङो कुवेश्चन एन्सार सावरायनोसै बिनिफ्राय बोरै कुवेश्चन एन्सार फैयो जों टु दा पइन्ट सावरायलांनि मानोना जों डिटेल्सखौ अलरेडि सावरायखाबाय बेनिखायनो कुवेश्चनाव आं एगेन कुवेश्चनफोरनि माबा माबि डिटेल्सखौ सावरायनांगौ होनना आं सानाखै बेनिखायनो नाम्बार 1खौ जों थांखानो डाइरेक्ट गाहायनि बबे मोनसे आफादा भारतआव पन्चायतारि खुंथायनि खान्थिखौ एबा राहाखौ लाबोदोंमोन बेखौ मिथिखा बलवान राय मेहता नैबे बलवान राय मेहताया मोनसे रिकमेन्डेसन कमिटि बे रिकमेन्डेसन कमिटियासो थारमाने बेबायदि मोनसे खुंथाय बेबस्था जोंनि जानांगौ होननानै रिपर्ट होदोंमोन आरो बे रिपर्टखौ गभर्नमेन्टआ आजावनानै दिनै पन्चायती राजखौ सोलिबाय पन्चायती राज मोनफ्रोमबो स्टेटआव सोलिबाय थानाय जाहोना बेसो नाम्बार 2 आव मा दङ नाम्बार 2 दङ भारतनि पन्चायतारि खुंथाय खान्थियाव बेसेबां थोरफो दं हाउ मेनि टायार्स आर देयार इन द आसाम पन्चायती राज सिस्टेम इंलिशाव बुंदों ओमफ्राय बेनि एन्सारा दहाय मोनबोखादों जोङो 3 टायार्स 3 थोरफोआरि 3 थोरफो दङ बेयाव 3 नाम्बारखौ नाय गाहायनि बबे संबिजिरारि दफाया पन्चायतारि खुंथायजों सोमोन्दो गोनां बेथ' सिम्पल नै दानि बुंनाय आङो दफा 234 आर्टिकल नाम्बार 243 आव थारमाने पन्चायत राजनि सोमोन्दै डिटेल्सै मख'नाय दं माबायदि जानांगौ पावार एन्ड फांसना मा गामि पन्चायतनि स' बे डिटेल्सफ्रा 243 आर्टिकल नाम्बाराव लिरनाय दङ जोंनि भारतनि संबिजिरनि नाम्बार 4 आ जाबाय मा पन्चायतारि खुंथाय खान्थिखौ भारतआव लाबोनायनि गुदि जाहोना मा What is the reason behind the introduction of Panchayat Raj system in Assam? Not in Assam, I think, or in Bharataw, India. Then number 1 खानायनि जोङो राजखान्थियाव दाय मावनायफोरखौ होबथानो थाखाय नामा नङा नाम्बार बी राजखान्थियारि बिसायख'थिनि खरसा खमायनो एक्सपेन्सेसखौ खमायनो एक्सपेन्डिचारखौ नङा बेबो सी नाम्बार खानायदाना सी नाम्बारा साधारन नोगोरारिफोरखौ खामानियाव मुखुब खालामनो नङा डी नाम्बार मा राजखान्थियारि गोहोफोरखौ साधारन मानसिफोरनि गेजेराव रानस्रावना होनो थाखाय थारमाने डिसेन्ट्रेलाइजेसन बे मोनसे डिसेन्ट्रेलाइजेसननि पलिसि डिसेन्ट्रेलाइजेसन माने मा जोंनि जितु डेमोक्रेसि बे डेमोक्रेसियाव थारमाने रायजोआसो राजा आरो जोंनि साधारन मानसिफोरा साधारन कमन सिटिजेनफोरा थारमाने जितु भारत हादरनि जेखिजाया खामानि मावनायाव थारमाने नोगोरारिफोरनि हेफाजाब आरो बांसिन मानसिफोरा थारमाने जायखिजाया एडमिनिस्ट्रेशननि खामानियाव बाहागो लानो मोननाया जोंनि डेमोक्रेसिनि मोनसे माने डिउटि दा जोंबो जायखिजाया भारत हादरनि माबा माबि खामानिफोराव जोंबो कोअपारेट खालामना गभर्नमेन्टखौ दा जोंबो माबा माबि इनडाइरेक्टलिबाबो जोङो सरकारनि माबा खामानि मावनो हायो जेरैबायदि जोङो मन्त्रि एमएलए सायख'नानै हरो बेयो जोंनि पलिटिकेल राइट्स आरो पलिटिकेल डिउटि आरो बेयो जों जे जोंनि डेमोक्रेसिनि साफा नोगोरारि हिसाबै जोङो हादरनि खायसे खामानिफोरखौ जोंबो मावो थारमाने कमन सिटिजेनफोराबो आरो बेनिखायनो मा पावारफोरखौ जोङो रानज्लायनानै लायो खायसे खामानिफोरखौ जोङो नोगोरारिनो होयो आरो बांसिन खामानिफोरखौ जोङो माने खासेयानो ओंखायनो जोंनियाव रायजोआनो राजा होनना बुङोना जोंना सासे मानसिया राजा नङा बेयाव राजाया जों रायजोफ्राबो राजा बेनिखायनो खामानिफोरखौ जेबानो रानलायना लागोन फिसा जेब्ला इउनिट खालामनानै फिसा जेब्ला कमिटि माबा माबि लेभेल खालामनानै थोरफो खालामनानै जेब्ला पावारफोरखौ रानज्लायना लागोन अब्ला इफेक्टिभ एडमिनिस्ट्रेसन खालामनो हायो आरो बिनि थाखायनो पन्चायती राज सिस्टेमखौ आरो पन्चायती राज सिस्टेम खालामनाय आरो गुबुन मोनसे जाहोना जाबाय मा जाहाथे गामि लेभेलाव सरकारनि खामानिफ्रा इमप्लिमेन्ट जाहोयो बाहायजायो नोङो दिल्लीयाव थानानै दिसपुराव थानानै गामि फिसा फिनला खना खनलानि फिसा फिनला माबा माबि जेंनाखौ नों नुहुराबो जानो हानाय जाहाथे बै गामि पन्चायतआ गामियाव थानानैनो गामिनि फिसा फिनला लोंनाय दैनि सुबिदा स्कुल गायसननायनि सुबिदा लामाया गाज्रि जाना दङ नामा बे फिसा फिनला जाहाथे प्रब्लेमफोरखौ गामि पन्चायतआ नुनानै गामि पन्चायतआव जानो मावो बेनि थाखायनो पावारफोरखौ थारमाने मोनसे फिसा गामि लेभेलाव गामि पन्चायत होननानै इउनिट दानानै बिसोरनो पावारखौ हेगारना होनाय जायो स' कारना बे दा थांसै 5 नाम्बार
बाना बादा पन्सायतारि खुंथाय खान्थिनि मोनथामबो थोरफोआव बेसेबां मासिखो आइजोफोरनि थाखाय संरैखा खालामनाय जादों भेरि इम्पर्टेन्ट पॉइंट्स परीक्षा फायनोबाबो बियो आरो सहजदारै जालांबाय बियो सोंजा ओंखायनो थेवबो गोसो लाखिना दोन 1/3 तारमाने 3 बाहागोनि 1 बाहागो 3 बाहागोनि 1 बाहागोबा हमनानै ला बेसेबां जागोन जुदि 12 जन मेम्बार थायोबा 12 जन मेम्बार आं ओरैनो एग्जांपल होनि जुदि 12 जन मेम्बार थायोबा 3 बाहागोनि 1 होनबा मा जागोन साब्रै जागोन जुदि 30 जन मानसि थायोबाथाय 3 बाहागोनि 1 होनना बुंबा 10 जन जागोन जुदि 90 जन मानसि थायोबा 3 बाहागोनि 1 होनना बुंबा मा जागोन 30 जन जागोन सो बेयो जाबाय जायखि जाया मोनथाम लेभेल गामि पन्चायत ब्लक पन्चायत गामि पन्चायत ओमफ्राय ब्लक पन्चायत आरो जिल्ला परिषद ब्लक परिषद आरो जिल्ला परिषद बे मोनथामबो लेभेलाव तारमाने आइजोफोरनि थाखाय 3 बाहागोनि 1 बाहागो मासिखो संरैखा खालामना दोननाय जाखादो बे संबिजिरनिनो नियमखा रावबो सेफायनो हाया बेखौ दाना 6 नाम्बार थांसै जोङो 6 नाम्बारा मा गाहायनि बबे रायजोआव पन्चायतारि खुंथायनि राहा गैया पन्चायतारि खुंथायनि राहा गैया नै सिक्किमाव दं अरुणाचल दं गासिबो दं बेफोर दंजोबो गासिबो नैयाव गैया सी नाम्बाराव गोवा छत्तीसगढ़ आरो उत्तराखंड बे मोनथामाव गैया बेयो मख'नायनि बे मोनथाम स्टेटआव पन्चायती राज सिस्टेम गैया पन्चायतारि खुंथायनि राहा बे मोनथाम माबायाव गैया बे मोनथाम स्टेटआव गैया सी नाम्बारा भारतनि बबे रायजोआव गिबिसिन पन्चायतारि खुंथायनि राहाखौ गायसननाय जादोंमोन दहायबो मोनबोखादों राजस्थाननि नागपुराव 1959 आव प्राइम मिनिस्टारा इन्ट्रडिउस खालामदोंमोन गोसो लाखि दाना 8 नाम्बाराव मा दोङो भारतआव मा मायथाइयाव पन्चायतनि खुंथाय राहाया जागायजेनदोंमोन दासो बुंखांबाय आङो नैया 1959 आव तारमाने राजस्थानाव 1959 आव फार्स्ट आसामाव नङा दे 1959 आव फार्स्ट भारतआव पन्चायती राज सिस्टेमखौ इन्ट्रडिउस खालामदोंमोन राजस्थानाव 1959 नि 2 अक्ट'बराव नागपुर डिस्ट्रिक्टआव सो भेरि इम्पर्टेन्ट गोसोआव लाखि नागपुर डिस्ट्रिक्ट राजस्थानाव 1959 आव प्राइम मिनिस्टारा पन्चायत राजखौ इन्ट्रडिउस खालामदोंमोन 9 नाम्बार पन्चायतारि खुंथायनि राहानि गाहाय एबा लयेस्ट लेभेल थोरफोआ मा मोनसेया लयेस्ट लेभेला मा मोनसे बेखौ मिथिखायो जोङो गामि पन्चायत मा दोङो ब्लक पन्चायत जिल्ला पन्चायत गामि पन्चायतानो जाबाय लयेस्ट ब्लक पन्चायता जाबाय इन्टारमिडियेट माने गेजेर थाखो ओमफ्राय जिल्ला परिषदा गोजौसिनाव थानाय मोनसेया थ' मोनथाम लेभेलाव रानो जोङो आरो गामि लेभेलानो लयेस्ट थोरफो 10 नाम्बारा पन्चायतारि खुंथायनि राहाखौ आजावनाय नैथि गिबि भारतनि रायजोआ मा which is the second state to adopt the पन्चायती system in India होनना बुंदों भारतआव राजस्थानाव फार्स्ट जायाखैमोन होनबा राजस्थानाव पन्चायती सिस्टेमा फार्स्ट जादोंमोन पन्चायतारि खुंथायनि राहाया राजस्थानाव फार्स्ट फैदोंमोन बिनाव सेकेन्डआव फैदोंमोन अन्ध्र प्रदेशआव गोसो लाखि सेकेन्ड स्टेट टु एडप्ट द पन्चायती सिस्टेम इन इन्डिया दाना थाबाय 11 नाम्बारा मा होनदों आसामाव दा सोलिबाय थानाय 3 थोरफोआरि माने 3 टायार्स पन्चायतारि खुंथायनि राहाखौ माब्ला गायसननाय जादोंमोन दहायबो फरायबाय जोङो नैया 1994 बुंनो गोनां जेबो गैला बेयाव ओंखायनो डाइरेक्ट बारलांबाय 1994 बियो दा थांसै जोङो 12 नाम्बारा मा आसामाव दासान्दि गासै बेसेबां गामि पन्चायत दं फैनोबो हागौ परीक्षायाव नैबे जोङो 2202 2202 गंनै गामि पन्चायतफोर दं दा आसामाव कारेन्टलि 13 मा जाबाय 13 आसामाव गंबेसे जिल्ला परिषद दं आसामाव गंबेसे जिल्ला परिषद दं नै 21 टा जिल्ला परिषद दं आसामनि बाथ्रा बुंदों दे आसामावसो दाना 14 मोनसे गामि पन्चायत दानो मोनसे ओनसोलाव गोनां जानाय सुबुं अनजिमाया मोनसे गामि पन्चायत जानोब्ला बिनि सुबुं अनजिमाया बेसेबां जाथारनांगोन बिनि सुबुं अनजिमाया नै 6000 निफ्राय 10000 खमैबो 10000 आरो खमैबो 6000 जानांगोन आरो मेक्सिमाम 10000 जानांगोन अब्लाना मोनसे गामि पन्चायत दानो हानाय पर्याय जायो आरो बे ओनसोलाव गामि पन्चायत दाथावथाव जायो आरो दानो हायो आरो दा थांसै नेक्स्टआव मा दोङो 16 मा दोङो कोरमनि ओंथिया जादों कोरमनि ओंथिया मा कोरमनि ओंथिया जाबाय मा एसे नाम्बार होनाय दोङो गामि पन्चायतनि जथुमायाव गासै सोद्रोमाफोरनि 3 बाहागोनि 1 बाहागो नुजाथिनाय ना बि नाम्बार गामि पन्चायतनि जथुमायाव गासै सोद्रोमाफोरनि 3 बाहागोनि 1 बाहागोनि खमसिन सोद्रोमाफोरा नुजाथिनाय ना सि नाम्बार होननाय दोङो बिसायख'थि खुङाब्लासिनो गामि पन्चायत दानाय ना दि नाम्बाराव दोङो एआरसि माने नै ए खोदो नै सि खोदो होनना बुंदों कारेक्ट एन्सार होनना बुंदों नै मोनसेबो नङा माने नै गाहायनि मोनसेबो नङा नै ए नाम्बारा जाबाय राइट एन्सार ए नाम्बारा मा गामि पन्चायतनि जथुमायाव गासै सोद्रोमाफोरनि 3 बाहागोनि 1 बाहागो नुजाथिनायखौनो कोरम होननानै बुङो
सो फ्रेंड्स बेखिनियानो गामि पन्चायतनि सोमोन्दै डिटेल्स रायलायबाय कुइसन सावरायबाय बेनिफ्रायनो हयतो फैगोन आरो गामि पन्चायतनिफ्राय जेबो इम्पोर्टेन्ट मिथिनो लागा फैनो लागा कुइसन आरो पॉइंट जेबोआनो गैला सो बेखिनियानो नोंथांमोना डिटेल्स नायबा आंनि भिडिअखौ खोनथाम नायबानो स्क्रिनशट खालामनानै दिखांनानै ला अब्लानो नोंथांमोना बेनिफ्राय फैनाय जायखिजाया नाम्बार 1 खौ नाम्बार 1 बा नाम्बार 2 फैनायखौ नोंथांमोना मेगन मिसिनानै इजिलि नोंथाङा लाखिनो हागोन सो फ्रेंड्स बेखिनियानो इयुननि भिडिअ आरो गोनां माने लेसनखौ लानानै डिसकास खालामगोन इयुननि भिडिअ लोगो मोननाय मिजिं दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोन्थों बाय बाय